बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। मोनसे गोजोनथाव रादाब। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांखौ दिनै मोनसे गेदेर केसनिफ्राय उदां एबा दाय गैया होननानै टाडा कर्टआ फोसावबाय। दिनै टेररिस्ट एन्ड डिसरुप्टिभ एक्टिभिटिज एक्ट सुंद'बै टाडा बिजिरसालिया एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 1992 मायथाइनि मोनसे बुथारनाय जाथायनि दायनिफ्राय उदां एबा जेबो दाय गैया होननानै फोसावबाय। नाथाय थांनाय 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव बमा बेरफ्रुनाय दायनिफ्राय उदां जायैयाव जोबथेसालियाव थानांदों बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा। फिन खेबसेबाव एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांखौ दिनै मोनसे गेदेर केसनिफ्राय उदां एबा दाय गैया होननानै टाडा कर्टआ फोसावबाय। दिनै टेररिस्ट एन्ड डिसरुप्टिभ एक्टिभिटिज एक्ट सुंद'बै टाडा बिजिरसालिया एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 1992 मायथाइनि मोनसे बुथारनाय जाथायनि दायनिफ्राय उदां एबा जेबो दाय गैया होननानै फोसावबाय। नाथाय थांनाय 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव बमा बेरफ्रुनाय दायनिफ्राय उदां जायैयाव जोबथेसालियाव थानांदों बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा।